Hello guys, this is Prakash Nazari नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल। So guys, आं मैया मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन मोनसे गोदान स्टाइलजों गोदान लुक जाहाथे नोंथांमोना बोर जाया। बेयावहाय माखासे सुबुंफोरा मोजां मोनदों आरो माखासे सुबुंफोरा मोजां मोनाखै। आं बुंनो सानो गासैखौबो आं गोजोन होनो हाखानाय नङा। आरो जुदि गासैखौबो गोजोन होनो थाङोब्ला आंनो माइनास जागोन, सुइनो जागोन। स' आं बेवहाय सानबाय मैयानि भिडिअ बानायनायाव माखासे सुबुंफोरा गोबां मोजां मोनदों, खायसे लाइकबो होदों। लोगोसे आं गेजेर गेजेर सिगाङाव जेरै भिडिअ बानायदों बेखौथ' बानायखागोनानो। सोरबा सानदों जानो हागौ कि आं बेबायदि भिडिअ बानाया, बाट आं बेबायदिबो भिडिअ बानायगोन लोगोफोर। बे गेजेराव एन्टारटेनिं सिस्टेम, एन्टारटेनिंआबो थानांगौ मोनसे चेनेलावहाय, जायनि जाहोनाव आं नैबेखौ स्टाइल, भिडिअ एडिटिं खालामनाय स्टाइल, रायज्लायनाय स्टाइल आं चेन्ज खालामगोन लोगोफोर। दा बाथ्रा जाहैबाय कि नोंथांमोना फार्स्ट टाइम आंनि महरखौ बेबायदि टाइप नुदों नालाय नोंथांमोना एसेबाबो बोरैबा आनकम्फर्टेबल जागोन। बाट आं जुदि बे भिडिअखौ बेबायदि महरैनो जुदि आं बानायबाय थायो अब्ला नोंथांमोना एसे एडजास्ट उनावहाय जालांगोन। दुखुनि गोनां बाथ्रा बेनो कि मिस्टार हितेश कुमार मोसाहारी, आं बिनि सोमोन्दै दाख्लै बावै भिडिअ बानायनो सानदोंमोन, बाट आं बानायनो हायाखै। अखाबो हादों आरो फारसेथिंजाय भिडिअबो बानायनो सोलाबासै, गोसोबो एखेबारे टाइमजों मिलायासै। लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो मिस्टार हितेश कुमार मोसाहारिया इउपिपिएल पार्टी बा इउपिपिएल दोलोनि केन्डिडेटमोन। 12 नं सालाकाति क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बियो। बिथाङा माखासे गोबां मोजां खामानि मावगोन, ओरैबायदि मावगोन ओरैबायदि मावगोन होननानै बिथाङा फोरमायदोंमोन। बाट हरखाबैनो बिथांनि मोदोमाव बेराम जानानै बिथांखौ हस्पिटालसिम लांगौमानिनो बिथांनि जिउआ रुंसारि जालांबाय। आं बिथांजों इन्टारेक्सन लानाय भिडिअ दं, नोंथांमोना नायदोंना नायाखै मिथिया, बाट 19,000 मानसिफोरा नायनाय आंनियाव श' देखायदों भिउसफोरखौ। बेसिकेलि दा बिथाङा गावनि सिमां जाय सानदोंमोन बेखौ बेवहाय दा जाय गोदान केन्डिडेट ओंखारगोन बा जाय दाथ' जागोन ना जाया आं बेखौथ' मिथिया, बाट गोदान केन्डिडेटथ' लागायथारनांगौ नङा होमबा? ना न'खरनि सोरबा फिसालाफ्रानो मोनगोन। फिल्मफ्राव नायनाय मथेथ' फिसालाफोर बिदि न'खरनि मानसिफोर मोननाय। स' बेफोरखौ आं जेबो बुंनो थांला। बाट जुदि सोरबाफोर बिथांनि साननायखौ जाफुंसार होयोब्ला इसोरा जथेस्थ' बोर सारस्रिगोन, आं बेखौ सानो आरोना। बिथाङा बेसेबां गोथौसिम सैथोमोन बेखौथ' जों एसेबां थाबैनो मोनथिनो हाखानाय नंखाया, बाट बिथाङा रुंसार जालांबाय। अब्लाबो बिथांनि बुंनाय राव, प्रमिस लानाय जोंनि बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलाव बिराद मोजां बाथ्रा बाहायदोंमोन बिथाङा। फार्मार्सनि सायाव डेभेलपमेन्ट खालामनाय, स्कुलनि सायावहाय इरिगेसननि सायाव डेभेलपमेन्ट खालामनाय, गुबुन जाथिफोर मुस्लिमफोर बिथांमोननि आबाद मावनायनि सायावहाय। स' बिथाङा जुदि देरहायोमोनब्ला आं सानदों कि बे मोजां खामानिखौनो मावमारगौमोनदां। थेंक इउ स' माच गाइस, खुलुमनाय थाबाय। जय बर' हारिनि जय। नोंथांमोना बर' रावाव गोबां इन्टारेस्टिं फेक्ट्सनि भिडिअ नायनो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो चेनेलनि लिंकखौ बे भिडिअनि गाहायनि डिसक्रिपसन बक्सआव होनाय जादों।